हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसाम पुलिसनि रिलिया स्टार्ट जाबाय दिनैनिफ्राय बेनो जाबाय 1 फेब्रुवारि दा जायफ्रा पास जाबाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरदो आरो जायफ्रा डिसक्वालिफाइ जाबाय नोंथांमोनाबो खिथाहरनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना कामान्ड' पस्टआव आरोबाव ट्राइ खालामबावनो हागोन बेल' नङा कामान्ड' फैगासिनो दङ दा बेनिनो गोबां कमेन्ट्स फैदोंमोन लोगोफोर आसाम पुलिस कामान्ड' पस्टनि एडमिट माब्ला होननानै दासान्दि लोगोफोर भिडिअ होनो हायाखै मानोना आं गुबुन जायगायाव दंहैयोमोन बेनिफ्राय आरो गोबां अखा हागासिनो दङ बेखायनो नोंथांमोना बेकग्राउन्ड साउन्डखौ एसे आलादा खोनानो हागौ एबा अखा हानायनि आवाज नोंथांमोना खोनानो हागौ दा लोगोफोर आं लिंकखौ होखाजोब्बाय डिसक्रिप्सनाव एडमिट बेनिफ्राय एग्जामनि बागै आरो लोगोफोर बे रिलिया जोब्बासो दानि सोलिबाय थानाय रिलिया जोब्बासो आसाम पुलिस कामान्ड' बेटेलियनआ रिलिज जानायनि चान्स थागोन मानोना नोंथांमोनखौ चान्स होगोन जे गासिबो खारनो मोननायनि जायफ्रा एप्लाइ खालामदों सेलेक्ट जादोंमोन दा नोंथांमोनाहाय खारनो मोनगोन बेनिफ्राय जाय नोंथांमोना एलिजिबल जायासै नोंथांमोनाथ' खारनो हाखानाय नङा दा बेखायनो लोगोफोर बे भिडिअ खालामनाय जाहोना बेनो जे नोंथांमोननि थाखाय रिप्लाइ भिडिअ खालामबाय जे नोंथांमोना सोंदोंमोन गोबांनो एडमिट माब्ला फैगोन होननानै दा बेखौल' जों हमना लानो हायो नैबे दानि सोलिबाय थानाय दिनैनिफ्राय 1 फेब्रुवारिनिफ्राय जानाय रिलिया जोबनाय लोगो लोगोनो आसाम पुलिस कामान्ड' बेटेलियनआ जानायनि चान्स थागोन दा जों हमना लानो हायो मार्चनि गेजेराव जानायनि चान्स थागोन मानोना आसाम पुलिस बेटेलियन कामान्ड' पस्टआव एग्जाम गैया अनलि रानिं बेनिफ्राय साइक'मेट्रिक दङ बेनिफ्राय सिनाप दङ स' नोंथांमोना बेबादि सिस्टेमाव थांनानै नोंथांमोना रानिंखौ खालामनो हागोन जेब्ला एडमिट होनाय जायो दा बेनि सोमोन्दै लोगोफोर लेटेस्ट आं नोंथांमोननि भिडिअ खालामनाय जाहोना जे दायो आसाम पुलिस कामान्ड' पस्टआव एडमिट फैनायनि चान्सआ गैथ'वा आरो जेब्ला फैगोन आं नोंथांमोननि भिडिअखौ होगोन थाबैनो